रनाय 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय LPG गेसनि बिग आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय जाय बिथांमोना LPG गेस कानेक्सन लादों प्रधान मन्त्रि उज्ज्वला योजनानिफ्राय नोंथांमोना जेब्ला गेसखौ गेस एजेन्सिनिफ्राय सोयो अब्ला नोंथांमोननो गभर्नमेन्टआ साबसिडि रां होयो। जेब्ला नोंथाङा 1000नि जुदि नोंथाङा गेस कानेक्सनखौ बायोब्ला नोंथांनो 360 रां बेखिनि साबसिडिखौ होयो। नोंथाङा बे साबसिडिखौ गावबागावनि बेंक एकाउन्टआव हाबदोना हाबाखै, नोंथाङा बे रांखौ बोरै चेक बानायनो आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों देखायगोन। आरो नोंथांनि एकाउन्टआव नैबे राङा हाबाखैब्ला नोंथाङा मा खालामबा बे साबसिडि रांखौ मोनगोन दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों A to Z देखायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायदिनि गिबियावनो नोंथाङा गावबागावनि साबसिडिनि रांखौ हाबदोना हाबाखै नोंथाङा बेखौ बोरै चेक खालामनो जोङो नायदिनि। गिबियावनो नोंथाङा बेखौ चेक बानायनो थाखाय नोंथाङा गुगोलाव लिरनांगोन माइ LPG। आं लोगोसे बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनांगोन। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय डाइरेक्टयै पेजाव थांनानै नायनो हागोन। दानिया नोंथाङा बेखौ गुगोलाव माइ LPG सार्च खालामनानै नोंथाङा mylpg.in home नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुनानै होबाय। बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों इन्डियान गेस आरो HP गेस आरो भारत पेट्रलियाम गेस। नोंथाङा बबे मोनसेनिखौ नायनो? आं हमना ला नैबे इन्डियान गेसनिखौ नायगोन। नोंथाङा बेबायदि गावबागावनि गेस कानेक्सननि नामखौ सार्च खालाम बेयाव क्लिक खालामनांगोन। दानिया आं नैबे इन्डियानाव थुनानै होनोसै। आं नैबेयाव थुबाय इन्डियानाव। दानिया बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा बे पेजखौ बोखोनांगोन। बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों गिभ इउआर फिडबेक अनलाइन। नोंथाङा नैबे गिभ इउआर फिडबेक अनलाइनाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुनानै होनोसै। बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवबावगोन। नोंथाङा बेयाव थुनांगोन LPG। नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बे LPG आव थुनानै होबाय। LPG आव थुनानै होनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों साबसिडि रिलेटेड। नोंथाङा नैबे साबसिडि रिलेटेडआव थुनानै होनांगोन। जोङो बे साबसिडि रिलेटेडआव थुनानै होबाय। दानिया नैबेयाव नुनो मोनो नोंथाङा साबसिडि नट रिसिभ। नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुनानै होनोसै। बेयाव थुनानै होनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेयाव मोननै सिस्टेमजों नोंथाङा गावबागावनि साबसिडिनि रांखौ हाबदोना हाबाखै नोंथाङा बेखौ चेक बानायनो हागोन। नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बारा जि नोंथांनि गेस कानेक्सनजों मबाइल नाम्बार लिंक दं नोंथाङा नैबेयाव 10 डिजिट मबाइल नाम्बारखौ होनानै नायजागोन। आरो नोंथाङा नैबेयाव लगइन आइडिजोंबो नायजागोन। लगइन आइडिखौ नोंथाङा जुदि गैयाब्ला नोंथाङा बेखौ बोरै लगइन आइडिखौ मोनगोन जों बेखौबो नायग्रोनोसै। नोंथाङा बे लगइन आइडिया जुदि गैया नोंथांनियाव नोंथाङा नैबे नाउ इउआर LPG ID नोंथाङा बेबायदि थुनांगोन। जोङो दानिया बेयाव थुनोसै। थुनानै नोंथाङा बेयाव नोंथांनि स्टेटखौ नोंथाङा क्लिक खालामनांगोन। जोङो बेयाव आसामखौ क्लिक बानायबाय। नोंथाङा बेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ बेयाव नागिरनांगोन। गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा नागिरबानो जाबाय। आङो बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथांनि बेयाव डिस्ट्रिबिउटर नेम नोंथांनि गेस एजेन्सिनि नामखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट बानायनांगोन। आङो बेयाव मोनसे गेस एजेन्सिनि नामखौ सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथाङा नोंथांनि गेसनि कार्डआव नायनानै नोंथांनि कास्टमार नाम्बार थागोन बे गेसनि कार्डआव नोंथाङा नैबेयाव कास्टमार नाम्बारखौ बहायनानै होनांगोन। आं दानिया बेयाव कास्टमार नाम्बारखौ बहायना होनोसै। दानिया आङो बेयाव कास्टमार नाम्बारखौ बहायबाय। दानिया नैबे फाइन्डआव थुनानै होनांगोन। जोङो दा बे फाइन्डआव थुनानै होनोसै। फाइन्डआव थुनाय लोगो लोगोनो नैबेयाव नुनो मोनदों नोंथांनि लगइन LPG आइडिखौ नोंथाङा नैबेयाव नुनो मोनगोन गावबागावनि। आरो नोंथांनि नामखौ नोंथाङा बेबायदि मोनगोन। नोंथाङा बेखौ नैबे लगइन आइडिखौ नोंथांनि LPGनि आइडिखौ नोंथाङा बेखौ लाबानो जाबाय। लानानै नोंथाङा बेखौ दानिया बे नोंथांनि LPGनि साबसिडिखौ नोंथाङा नायनो हासिगोन। दानिया नोंथाङा बेखौ लिरना लाबानो जाबाय। जोङो दानिया बेखौ लिरनानै लाबाय। जोङो दानिया बेयाव बहायबाय। जोंनि LPGनि आइडिखौ जों मोनबाय। दानिया जोङो बेयाव LPG आइडिखौ नैबेयाव बहायना होबाय।
दानिया बहायनानै नोंथाङा नैबे साबमिटआव थुनांगोन। जुदि नोंथाङा रेजिस्टार मबाइल नाम्बार दङ अब्ला नोंथाङा बेयाव LPGजों नोंथाङा रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ नैबेयाव बहायनांगोन। दानिया जोङो नैबेयाव बेखौ LPG आइडिजों जोङो चेक बानायगोन। नोंथाङा बेयाव गावबा गावनि बेबायदि नागिरनानै नोंथाङा आइडिखौ बेयाव बहायना होबानो जाबाय। जोङो दानिया बेयाव साबमिटआव थुनानै होनोसै। साबमिटआव थुनाय लोगो लोगोनो दानिया बेबायदि बेयाव खोथैदों नोंथांनि सिरियाल नं आरो अर्डार नाम्बार, अर्डार डेट आरो बेयाव क्वान्टिटि आरो डिलिभारि डेट आरो साबसिडि एमाउन्ट। नैबेयाव साबसिडि एमाउन्टआ नोंथांनिया बेबायदि हाबगोन फैसाया नैबे 362 बेखिनि राङा बेयाव हाबदों। नोंथाङा बेबायदि साबसिडिखौ चेक बानायना लाबानो जाबाय आरो नैबेयाव नोंथांनि गासैबो डाटाया बेबायदि थागोन। नोंथाङा बेबायदिनो गावबा गावनि साबसिडि राङा नोंथांनिया बेंक एकाउन्टआव हाबदोंना हाबाखै नोंथाङा बेबायदि सिस्टेमजों नोंथाङा चेक बानायनानै लाबानो जाबाय। आरो जुदि नोंथांनि साबसिडिया हाबाखै अब्ला नोंथाङा आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक बानायनानै नोंथाङा बेखौ गेस एजेन्सिनो होनांगोन। अब्लानिया नोंथाङा बे साबसिडि रांखौ बेबायदि नोंथाङा मोननो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।